गिबि गिबियावनो फिन खुलुमनायखौ जासिहरबावबाय। थ' दिनैहाय आर्टिजान गामियावहाय बाथौ मन्दिर जोंहा गोदानै लुफुंनाय जादों। दिनैहाय नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौहाय। जों रायजो राजाफोरबो फैनानै माखासे खामानियाव मुखुब जाबाय थादों। थ' दिनै बोथोराबो मोजां नङा, बारा अखा हाबाय थादों। रायजो राजाफोरखौ आं एसे देखायहोलांनोसै। खामानि दामानि बाथौ दुमनायावहाय मुखुब जानायलाय दा बाथौखौ जोंहा गोदानै दुमनो होननानै लाहार फाहार खालामनाय जादों। आं देखायलांनो नागिरदों। गोदानै जोंहा मोनसे मन्दिर बानायनायावहाय बाथौ लुफुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बा नायहरदों। बैनो नुबायना रायजोफोर, जोंहा दिनै आर्टिजान गामियाव बाथौ थानसालियाव बाथौ लुफुंनायनि लाहार फाहार खालामबाय थानायखौ नुदों। आं नोंथांमोननो देखायलांनो नाजादों। बेनो अखाबो हाबाय थादों नालाय, दा आं गोजौआवबो गाखोनो बादों। थ' बेनो जोंहा बाथौ मन्दिरा दा गोदानै बानायनो होननानै लाहार फाहार खालामबाय थादों। नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। स' रायजो राजाफोराबो बहुद दंफैयो। बेबायदिनो जोंहा प्रति मंगलबाराव आर'जबो लानाय जायो। दिनै बाथौखौ दुमग्रोनानै आर'ज लानायनिबो जोंहा मोनसे मोनसे थांखि लानाय जादों। प्रति मंगलबार खालि जोंहा आर'ज जिरायनाय जायो। नोंथांमोना नुबाय, आरो आं भिडिअखौ बारा गोलावबो बानायनो सानाखै, जाहाथे सर्टैनो बानायनो होननानै आं भिडिअखौ लाबोनाय जादों आरो। गुड मर्निं। जाबाय जोंहा बाथौ मन्दिरा। ओंखारबायानो जोंना बाथौ मन्दिरा। बाथौ मन्दिर ओंखारबाय जोंना। ओंखारबायना आबौ बाथौ मन्दिरा? ओंखारबाय बाथौ मन्दिरा। बेनो बानायबाय जोंना बाथौ मन्दिरा। जोब्बाय आरो मथा मथि बाथौनि माबा खालामनाया। थ' बेनो आरो रायजोफोरा नुबायना। साया गोदै नामा आमाय? साया गोदै? मा मा होदो बाथौआव? जोंनि बे आर्टिजान बाथौआवलाय मा मा सा फिथाइफ्रा? आरो क्रिम बन। आदसा बरिया, गोथाव नामा जानो? बेनो रायजोफोर जोंना बाथौ गोदान हेबनायनि माबाया नोंथांमोननो देखायबाय, जाहाथे नायनो हासिगोन।